हावलिनि हरिजन कल'नियाव 6थि बोसोरारि श्री श्री सेमा फुजा फालिदों। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो बरपेटा जिल्लानि हावलि हरिजन कल'नियाव सानथामनि हाबाफारिजों श्री श्री सेमा फुजाया गाजा गोमजायै जालाङो। सानथामनि हाबाफारियाव गिबि सानखालि प्रसाद राननाय, नाम कीर्तन बायदि जालाङो आरो नैथि सानाव गोदान मेथाइ मोसानाय आरो बायदि बायदि हारिमुआरि हाबाफारि जादोंमोन। बेबादिनो जोबथा सानखालि हारिमु मोनाबिलियाव लिंहरजानाय देंखोगिरिनि जोहै रायजो राजाफोरनि रंजानाय नुनो मोनो। गुबुन फारसेथिं सानथामनि हाबाफारिजों जालांनाय हरिजन कल'निनि 6थि सेमा फुजानि सानफ्रोमबो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों होनना हरिजन कल'नि फुजा सामलाय आफादनि फारसेनिफ्राय फोरमायनायजों लोगोसे फैगौ समफोरावबो रायजो राजाफोरखौ बेफोरबायदिनो हेफाजाब होनो खावलायो। আচ্ছা আপোনালোকে ইমান ডাঙৰ কি পূজা পাতিব পৰা কি কাৰণে হয় সক্ষম হ'ল? আজি যদি খেক নিকা আপুনি খেক নিকা আজি কোন কোনে মানে গায়কে আহিছে আজি? উত্তম কর্মকার হাউলি থানা উচিত নাম না জানো মই রাজীব নেও আমি কবিতা বাইরে প্রত্যেক বছরে আমাকে এনকে হেল্প করো পার
আছে